बर' भाषाটো गथे खमथे बुजिफाया आजिखालि दिनै बर' रावखौ आसामाव बयबो बुजियो। गुबुन गुबुन मोनथाम जायगायाव मख'जाथाव मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसङो। बिटिसिनि जौगानायनि सायाव नांथाबनानै दं बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया दिनै मोनथाम गाहाय हाबाफारिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसङो। गिबिसिनै बिजनीनि बल्लामगुरियाव 50 कोटी रां खरसा खालामनानै लुफुंजानो गोनां ट्रेडिशनेल फुड पार्क लुफुंनो गोनां हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया काजलगांव जिल्लानि गाहाय मावख'आव 30 कोटी रां खरसा खालामजानानै लुफुंजानो गोनां उदांस्रिनि आलारि प्रेमसिंह ब्रह्म अडिट'रियामखौ अन्थाइ खाम्फा बेखेवो आरो जोबनायाव 50 कोटी रां खरसा खालामनानै भुटाननि सिमनायाव थानाय दादगिरियाव लुफुंजानो गोनां बड'लेण्ड इक' रिजर्टखौ बेखेवो। अन्थाइ खाम्फा गायसंनाय हाबाफारियाव बिटिसिनि चिफजों लोगोसे मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म, काउन्सिलर सुकुरसिं मुसाहारि आरो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो बिबानगिरि मावख'गिरिफोर दंमोन। खौरांगिरिनि असमिया रावजों बिबुंथि लानो होनायाव गावनि बर' रावजोंनो गोग्गानाय दिन्थिनानै बर' रावजोंनो फोरमायो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। अडिट'रियाम हल बेखौ जोङो गायसनबाय। बियो टटेल 30 कोटीनि जागोन आरो बे एरिया खमावबो 20 नांगौ। न'नि एरियानो 7-8 बिगा। जायखिजाया एरिया जेराव दा गायसनदों PWDनि हा बे एसे फिसाद्राय जागोन। जोङो जायगाखौ सोलायफिननो नागिरदों खोथाया बेनो। ओमफ्राय बिनि नेक्स्टआव जोंहा दङ दादगारियाव इक' टुरिजमनि प्रजेक्ट बेखौ आङो दसे उनाव गायसनगोन आरो बिनि सिगां जोंहा बिजनीयाव बल्लामगुरियाव फुड प्रसेसिं पार्क मोनसे गायसनना फैबाय। जायखिजाया बेफोरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि प्रजेक्ट। टटेल जोङो मोनफ्रोमबो जिल्लायावनो जिखिनि फैसा सेंसन जादों जों बेखौ गायसनगासिनो दं। खोथाया बेनो। बर' टु ट्रेन्सफार कर अসমীয়া सब जाम्बा सबै বুজি পায় আজিকালি অসমৰ মানুহ সবেই বুজি পায় না নাই সবেই বুজি পায় बर' ভাষাটো এতিয়া बर' ভাষাটো গথে খমতে বুজি পায় আজিকালি আগত বুজা নাছিল এতিয়া বুজি পায় দে হৈছে আমার কি রাজ্যসভার কি দরকার আছে আমার কি বিটিসি হয়েছে তো বিটিসিটোহে মেইন আমি পালেও না পালেও একো অসুবিধা নাই আমার মেইন সমস্যাটো আছে বিটিসি উন্নতি হলে হল দিল্লিত যায় বা দিছপুৰত যায় আমার কি আছে বিটিসি আমি পঠাব লাগে পঠাই দিম বাস এটা বিটিসি মেইন